हेलौ बड' इनभेस्टार चेनेलाव बयखौबो वेलकाम खालामबाय। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासे नायलांबाय थादो। मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'खौ आङो फारि फारि देखायलांनोसै माबायदि मोनबेसे मिउचुवेल फान्डआव प्रफिट जादों बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। फैदिलाय दिनैनि गोदान आपडेटखौ नोंथांमोननो देखायनोसैलाय जे मिउचुवेल फान्डआव आङो एसे दिनै गिदिंफिननाय नुबाय। मिउचुवेल फान्डआव एसे प्रफिटआ फैफिनबाय। मैयानि प्रफिट लसखौ खिन्थु लाबोफिनजोबनो हायाखै। 2600सो लस जादोंमोन मैया, 600 प्लास बेबायदि। लसआ फुं टाइमावहाय लसखौ जोङो फुं टाइमावहाय आङो भिडिअ बानायोब्ला लसखौ गासिखौबो माने कमप्लिटलि देखायजोबथ'वा। बेनिफ्राय एसे सानजौनानैसो मा जायो, गासिबो लस आरो प्रफिटखौ जोङो कमप्लिटलि नुजोबनो मोनो। गासिबो मिउचुवेल फान्डआ एखे टाइमावनो लसखौ देखायजोबा, थारमाने उन सिगां जाजोबो। गासैनिबो लस देखायोब्लाबो बेफोरनि मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डनि लस देखायनाय बा प्रफिट देखायनाय माने उन सिगां जायो। बेखायनो जोङो फुङावहाय भिडिअ बानायोब्ला माने फुंनि जिखिनि लस बेनिफ्राय आरो माखासे थाबावनाय मिउचुवेल फान्डनि जिथु लस देखायनो गोनां बेखौ एसे टाइम बारनानैसो देखायो। बेखायनो मैयानि टाइमावहाय जि टाइमावहाय आं भिडिअ आपल'ड खालामो, रेकर्ड खालामो, बे टाइमावहाय 2300ल' आङो बेबायदि रेकर्ड खालामनानै नोंथांमोननो शेयार खालामनो हानाय जादों। नाथाय बिनि एसे उनावहाय सानजौनानै मा जाखो, टाइम बारनानै 2600 प्लास बेबायदि लस नुनाय जादों। बेनिफ्राय दा बेखिनि लस, बेनिफ्राय गिदिंफिनबाय। मैयानि मार्केटआ एसे माने चेन्ज जादों, गोजौ फारसे दावखोफिननो लामा लागासिनो दं दा। बेखायनो आङो मैयानि दिनाव 2070 बेबायदि 1.54% बेबायदि आङो प्रफिटखौ नुनो मोनफिनदों दासान्दि। दा बुजिथ'नो हाया, थेवबो दा मार्केटनि कन्डिसनखौ आं दा बुजिथ'नो हाया। प्रफिटखौथ' नुथ'दों, सानसे एबार प्रफिट देखायफिनबाय। दा प्रफिटआ बांसिन मायाव प्रफिट देखायदों, बांसिन प्रफिटआ कानारा रब'क' स्मल केप फान्डआवनो बांसिन रिटार्न नुनो मोनदों दिनैनि दिनाव। बेवहाय लामसाम एमाउन्टमोन, लामसाम एमाउन्ट 2.19 बेबायदि पार्सेन्टेज रिटार्न मोनदों। 569 बेबायदि 569 रुपिस आङो प्रफिट जादों दिनैनि दिनाव। बेनिफ्राय SBI मेगनाम मिड केप फान्डआव 369 बेबायदि, टाटा स्मल केप फान्डआवबो 167 पार्सेन्टेज वाइसबा बहुद गोबां मोनदों बियो। 2.62% बहुद गोजौआव माने दावखोखादों मार्केटआ टाटा स्मल केप फान्डआ। टाटा स्मल केप फान्डनि मिउचुवेल फान्डनि ग्राफआ बा कम्पानिफोरनि पारफरमेन्सनि सायाव बा कम्पानिफोरनि पारफरमेन्सखौ लानानै 2.62% बेबायदि दावखोदों। बेनिफ्राय निप्पन इंडिया लार्ज केपआव 135 रुपिस प्रफिट जादों। स्मल केप फान्डआव 104 बेबायदि प्रफिट जाथ'नानै दं। माने बेवहाय दासिमबो प्रफिटआनो जाथ'वाखै। इनभेस्टआथ' गुबुन मिउचुवेल फान्डफोरजों समानै इनभेस्ट खालामबोबाय थादों, SIP खालामबोबाय थादों। नाथाय दासिमबो दाख्लैनि बे साननै सानथामनि लसआवनो माने मेन बेलेन्सनिफ्राय, मेन इनभेस्ट खालामनायनिफ्राय लस थांनानै आरो दिनैनि दिनाव जिखिनि 100 प्रफिट फैबाय, बेखिनि प्रफिट फैनानै आरो 17 रुपिस लस दंबावो दासिमबो। बेनि उनावसो प्रफिट देखाया मिन्थिसिगोन। दासिमबो लस दंबाय थायो बेयाव। इनभेस्ट खालामजेननायनिफ्राय 100 प्लास बिदि देखायदोंमोनब्लाबो, नाथाय दानि मार्केटनि डाउन मुभमेन्टआव बेयो लस देखायै दासिमबो प्रफिट मोनदोंब्लाबो 17 रुपिस लस देखायबावदों। दा SBI मिउचुवेल फान्ड, SBI स्मल केप फान्डआव 57 रुपिस प्रफिट जादों। बेनिफ्राय निप्पन इंडिया स्मल केप फान्ड, बेवहायबो 225 रुपिस प्रफिट जादों। बेनिफ्राय गासिबो मिउचुवेल फान्डआनो रिटार्न माने मा जाफिनबाय, गिदिंफिनबाय, प्रफिट देखायफिनदों दिनैनि दिनाव। बेनिफ्राय बैंक अफ इन्डियाआवबो 147 प्रफिट जादों। फाराग फ्लेक्सि केप फान्डआवबो 33 रुपिस प्रफिट जादों। SBI कन्ट्रा बेवहायबो 258 रुपिस प्रफिट जादों। बेयो लामसाम, बे लामसाम। बेनिफ्राय लामसामा मोनथाम, बेखौ नोंथांमोना आं सिगांनो शेयार खालामगासिनो दङ। बेनिफ्राय बेनो मिउचुवेल फान्डनि टटेल जेसेबां प्रफिट जादोंमोन, बे प्रफिटआ आधानिबो बारा लस जाजोबनानै दा बेयो एसे दिनैनि दिनाव मोनफिनजोब्बाय बे प्रफिट लस जानायखौ। दा कानारा रब'क'आवहाय आङो बेबायदि मोनफिनबाय, लस जादोंमोन गोबांनो। आरो SBI मेगना मिड केप फान्डआवबो बेवहायबो एसे फैफिनबाय, गोबां प्रफिट जादोंमोन बेवहायबो। माने 2000नि खाथि प्रफिट जाजोबदोंमोन बियो। लामसामा मोनथामबो 2000 कानारा रब'कआथ' 2000निबो बारा प्रफिटआव देखायबायमोन। बेनिफ्राय मोननैया 2000नि खाथियाव प्रफिट जाजोब्बायमोन। बाखि दा
नायनि मार्केटनि कन्डिसना माबायदि जायो साननैसोआवहाय, अब्लानो जोङो नुनो मोनफिनगोन। दाथ' गिदिंफिनबाय, जाहाथे मार्केटनि प्रफिटआ साननैसो नुनो हागौ, बा लस प्रफिट बिदि थांबाय थानो हासिगौ एबारनि खेबसेयाव। बेवहाय आङो मार्केटनि ग्राफखौ नायोब्ला नुनो मोनगोन, नोंथांमोननो देखायनाय मोननैसो कानाडा रब'क' स्मल केप फान्डआव नायोब्ला नुनो मोनबाय मार्केटनि ग्राफआ मास मोनसेनि, आङो ग्राफखौ खोन्थानि। मास मोनसेनि मुभमेन्टआ बेबायदि देखायदों। मास मोनसेनि मुभमेन्टआ मार्केटआ थारमाने ओरै गाहाय फारसे फैनानै, गोजौनिफ्राय गाहाय फारसे फैनानै दा गिदिंफिनबाय नै गोजौ फारसे नैबे लेभेलसिम मोनफैबाय। अब्ला आङो नैबेयावहाय खेबसे गुदियावहाय इनभेस्ट खालामनो मोनबाय, बेयावनो जा बा बेवहायनो जा। SBI मेगनाम बेखौबो आं नायथ'ला। टाटा स्मल केप फान्डआव आं एसे डाउन अबस्थायाव फैसा सोदेरनो मोनबाय। 1 मान्थनि ग्राफआव नायोब्ला नुनो मोनगोन जे सोबनि ग्राफआनो एखे कन्डिसनावहाय डाउन मुभमेन्ट जादोंमोन। बेबायदि गोजौ गाहाय गाहाय फारसे दावख्लायबोथारदोंमोन। बेनिफ्राय दा गोजौआवहाय थांनो लामा लाफिनबाय। अब्ला बेवहाय एसे फोथायनो हायो, मिउचुवेल फान्डनि ग्राफ हिसाबै मार्केटआ गिदिंफिनबाय। थारमाने मिउचुवेल फान्डनि ग्राफआ गिदिंफिननाय हिसाबै गासिबो कम्पानिया एसे प्रफिटआव माने गिदिंफिननो हमबाय। बे अबस्थायाव आङो बबेबा मोनसे NAV प्राइसआव, बबेबा मोनसे माने ल' प्राइसआव आङो बायफिननो मोनबाय। माने गोदानै आंनि जिथु SIP इनस्टलमेन्ट, बे SIP थारिख हिसाबै दाख्लैनि 7 थारिखआव, माने 7 थारिखआवहाय आंनि राङा बेवहाय गुदियावहाय इनभेस्ट जादेरफिनबावबाय। बे हिसाबै बे इनभेस्ट जानायजों आरो बाखि प्रफिट इनभेस्ट जादेरनाय बिसिम प्लास जाजोबनानै मा जाखो, बेफोर बोलो होनानै प्रफिटआ थाबनो नुनो मोनफिनगोन। जुदि मार्केटआ गोजौ फारसे थांबाय थायोब्ला थाबनो प्रफिटखौ आं नुजोबफिननो मोनसिगोन। गासिबोनि ग्राफआनो एखे गोजा। गासिनि ग्राफखौ आं नायो, देखायजोबनोथ' हानाय नङा दा। मोननैसो देखायलांनि। मोनफ्रोमबो ग्राफआनो दा एखे कन्डिसननि बेबायदि गिदिंफिनगासिनो दङ। बेनि ग्राफआबो बिदिनो, निप्पन इन्डियानि ग्राफआबो, निप्पन इन्डिया लार्ज केपनि ग्राफआबो नाय, गासिनि ग्राफआनो एखे गोजा। माने नोङो मोजां मिउचुवेल फान्ड सेलेक्ट खालामनानै इनभेस्ट खालामोब्ला मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डनि मिउचुवेल फान्डआवनो कम्पानिफ्रा खायसे खायसे एखेफ्राम थाजोबो नालाय, बेखायनो मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डआनो एखे रोखोमनि मुभमेन्ट जाफ्रामनो नागिरो खायसे, नाथाय रिटार्नफोरखौसो नायनानै जों इनभेस्ट खालामनांगौ। खायसे मिउचुवेल फान्डआ एसेबां बोसोरसिमाव एसेबां रिटार्न होदों, बांसिन रिटार्न होयो, बेबायदिखौ नायनानै इनभेस्ट खालामनो रोंनांगौ। दा आरो मोननैसो मिउचुवेल फान्ड आं देखायबावनि। क्वान स्मल केप फान्ड, SBI स्मल केप फान्ड, SBIनिखौ आं नायनानै देखायनि। SBI आवहाय मास मोनसेनि ग्राफआ बेबो बिदिनो गासिबो एखे कन्डिसननि नाय। मोनफ्रोमबो मिउचुवेल फान्डआनो डाउन फारसे दावख्लायथारदोंमोन, बेनिफ्राय एसे माने दावखोफिनबाय। बेवहाय बेखायनो आङो प्रफिटखौ नुफिननो मोनबाय दा मिउचुवेल फान्डआव। बेनो दा मिउचुवेल फान्डआव जोङो धैर्य हमनानै जुदि नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला, बेवहाय लसखौ नुयोब्लाबो गियालासेनो इनभेस्ट खालामलांबाय थानो हायोब्लासो बेवहाय जों गिदिर फैसा बानायनो हायो। आरो मोननैसो इनभेस्ट जानो गोनां दंबावो। नै SIP मोननैसो थांबावनो माने एड जाबावनो दङ, प्रग्रेसआव दंबाय थायो। बे निप्पन इन्डिया स्मल केप, निप्पन पारम्पारिक, बेयाव 2000, निप्पन इन्डिया स्मल केपआ, टाटा स्मल केपआ 2000, बे मोनथाम SIP गासै 5000 राङा बेवहाय इनभेस्ट जाबावनो गोनां दङ। माने टटेलावहाय दाजाबफैसिगोन बियो। गाबोनहालागै, गाबोननि थारिख खोन्थादों, बेवहाय नायोब्ला नुनो मोनो। आङो बेखौ देखायथ'ला। गाबोननि थारिखआव मथथे आं बेवहाय क्लिक खालामना नायोब्ला नुनो मोनगोन। गाबोननि थारिखआव नैबे इनभेस्टेड एमाउन्टआव, इनभेस्टेड भेलुआवहाय दाजाबदेरफैबावसिगोन। बेवहाय 5000 रां दाजाबफैयोब्ला 35,000, 1 लाख, माने 1,35,000 जागोन। 1,35,000 बेबायदि इनभेस्ट जादेरबावसिगोन। अब्लानिया माने इनभेस्टेड भेलुआ बारायलांगासिनो दङ। इनभेस्टेड भेलुआ बारायलाङोब्लानो प्रफिटआबो बारायलांबाय थागोन। बेनिफ्राय लस देखायोब्ला लसखौबो जोङो बेबायदिनो बुरजा नुगोन। बेसो दा मेन। इनभेस्टेड एमाउन्टनि सायावसो नोंथांनि प्रफिटखौबो बुरजा लासैनो कम्पाउन्डिं जालांनाय नुबाय थागोन। कम्पाउन्डिंखौ जोङो दानो एसेबां नुथ'वा। बोसोरसे बा नोंथाङा बोसोरसेयानो जायाखै, बा आं बोसोरसेयानो जायाखै, बे बोसोरसे जायियावनो जोङो कम्पाउन्डिंखौ नुनो मोनथ'वा दानो। जोङो बेखौ खमानो 5 बोसोर जुदि 5 बोसोर नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थायोब्लासो 5 बोसोरनि समावहाय नोंथाङा कम्पाउन्डिंखौ जानाय नुगोन। कम्पाउन्डिं जायोब्ला नोंथांनि राङा डाबल जाहैसिगोन। नोंथाङा जेसेबां इनभेस्ट 5 बोसोराव नोंथाङा जुदि, बा आंनि राङा जुदि 5 लाखसो जुदि जायोब्ला, 5 लाख जुदि आंनि इनभेस्टेड एमाउन्टआ जुदि जाहैयोब्ला, 5 लाख प्लास 5 लाख 10 लाखसो रां नुहैनो हागौ बे समावहाय। आं दा बेखिनिखौ एसे मिउचुवेल फान्डनि गासिबो हिस्ट्रिफोरखौ, रिटार्नफोरखौ बेसेबां पार्सेन्टेज रिटार्न होयो, बे हिसाबै माने केलकुलेट खालामोब्ला 5 बोसोराव डाबल जायाब्लाबो माने
9 लाखसो 8 लाखसो जाहैगोन आरो बेबायदि। थेवब्लाबो लाब दङ। 5 बोसोराव जुदि नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टनि जुदि 70% 80% जायोब्लाबो नोंथाङा गोबां लाब दङ। बेलेगाव इनभेस्ट खालामनायनिफ्राय बांसिन बेवहाय रिटार्नखौ मोननाय जायो। अके, गोलाव जाबाय भिडिअ'आ। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ जोबजासे नायदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो गोदानै नायदोंब्ला। दिनैनि भिडिअ' बेखिनियानो। थेंक इउ एभ्रिवान।